खुलुमबाय लोगोफोर बयखौबो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसे नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायफिनबावबाय लोगोफोर बेनिफ्राय आसा खालाम नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं होननानै बेनिफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं आरो बेनिफ्राय लोगोफोर मोनसे गोजोनथाव खौरां आरो नोंसोरनि थाखाय आं भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादों बेनिफ्राय गिबियाव मोनसे खावलायनाय लोगोफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय लोगोफोर रायलायनायखौ बांद्राय मोजां खोनायासै बायदि मोन्दों आरो थारमाने आं भिडिअखौ न' सिङाव बानायनायखाय गुन्द्रिजोबदों आरो बेकग्राउन्डआ बारा मोजां खोनायासै निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ अब्लानो बुजिलांगोन आरो थारमाने लोगोफोर जोंहा दा 62थि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि जोंहा 23 थारिखनिफ्रायनो 23, 24, 25, 26 जोंहा 23 थारिखनिफ्रायनो जागासिनो दं दिनै 25 थारिख जाबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय आं गाबोन 25 थारिखआवहाय थांगोन जायगाया बहा जादों होनब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय पाटगाव रानि खालायस्रि फोथारावहाय लोगोफोर आं बेवहाय गाबोन बर' थुनलाइ आफादनि मिटिंआवहाय बेरायहैनो थांगोन आरो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनहाबो एबा आंनि साबस्क्राइबार लोगोफोर आरो जाय आंनि भिडिअखौ नायो आं गाबोन थांगोन आरो ओमफ्राय नोंथांमोनहाबो फैयोबा आंखौ लोगो हमनो हागोन आरो बेनिफ्राय रायदावनो हागोन आरो लोगो मोनोबा राव होलायबानो जाबाय लोगोफोर आं बे खोथाखौ शेयार खालामनो दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे खोथा शेयार खालामबावनो सानो आरो थारमाने जोंहा बर' थुनलाइ होनोब्ला जोंनि हारिनि गाननाय जोमनाय राव हारिमु जानाय लोंनाय गासिबो जोंनि सिनायथि आरो जों मोनसे हारि होनोब्ला माबोरै जों सिनायथि होनो गावखौनो जोंहा थुनलाइनि गेजेरजोंसो सिनायथि होनो हायो राव हारिमु कालसारनि जुनैसो आरो बेनिखायनो जों बेवहाय मा हारि धोरोम बा राजनितिक पार्टि बेफोरखौ लानानै जों रुजुलायनो नाङा आरो बेनिफ्राय आं मोनसे खोथा बुंबावनो सानो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहा गासैबो आरो गाज्रि कमेन्ट लिरनो नाङा आरो बर' थुनलाइ होनोबा बर'नि कालसार होनोबा जों बयबो जेखि आफादाव थाया मानो जेखि पार्टियाव थाया मानो जों बेखौहाय नेवसिनो नाङा आरो जोंनि कालसार हिसाबै जों बर' मानसि हिसाबै राव धोरोम हारिमु बेफोरखौ लानानै जेबो दाङाबाजि जायालासे जों बयबो मा सापर्ट होनांगौ आरो मदद होलायनांगौ बिनि थाखायनो आं बे फंनैसो खोथाखौ बुंबाय लोगो बेनिफ्राय आंबो बर' थुनलाइ आफादनि सोमोन्दै आंबो इसिबां मानि मिथिया आरो जास्ट आं जा मिथिगौ आंनि फारसेनिफ्राय आं बेखौनो बुंबाय लोगोफोर जों बेवहाय पार्टि जेबो सोमोन्दै लानानै जों दावराव दावसि जालायनांगौ गैया जोंनि कालसार हिसाबै जों बयबो मदद होलायनांगौ आरो कालसार थाबासो मा जोंनि जाथि जोंनि हारि बर' हारिया सिनायजागोन नालाय बुहुमाव लोगोफोर बेनिखायनो जों बयबो मदद होलायनांगौ आरो ओमफ्राय आं बे खोथाखौ शेयार खालामनोनो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो जायगा एरिया पाटगाव जागोन आरो डिस्ट्रिक्टआथ' जोंनि क'क्राझारावनो जाबाय बेनिफ्राय ओरै सोनाबहानिफ्राय फैबा गसाइगाव टु ओरैजाय कुसुगाव सेरफांगुरि नेसनेल हाइरडजोंनो मोनखागोन आरो बेनिफ्राय खोला क'क्राझार रेल स्टेसननिफ्राय फैयोबा डाइरेक्ट कारिगावजों फैनानै ओरैजाय पाटगाव सोनाब फारसे दावखोबोबानो मोनबाय आरो गुवाहाटीनिफ्राय लायोबा ओरैजाय रङिया बरपेटा रड बेजों डाइरेक्ट नेसनेल हाइरडजों फैबानो मोनफैगोन आरो लोगोफोर लामाया जानायाथ' दाखालि 30 थारिख 23 अक्ट'निफ्रायनो जागासिनो बेनिफ्राय 22 अक्ट'बरावहाय गेवलां मेल दं बेवहाय जोबथा जागोन आरो लोगोफोर दिनैजों सानथामानो थांबाय बेनिफ्राय सानसे गाबोन लास्ट आंबो गाबोन बेरायहैगोन आरो लोगोफोर ओमफ्राय जाय फैगोन लोगो हमबानो जाबाय आरो आंखौहाय लोगोफोर आंनि साबस्क्राइबार लोगोफोर आंनि भिडिअखौ नायग्राफोर लोगो मोनबा राव होनो हागोन आरो लोगोफोर बेनिफ्राय आं बे खोथाखौ शेयार खालामनोनो बे भिडिअखौ खालामनाय जाबाय लोगोफोर आरो आं बुंखाबावनाय जाबाय बयबो भिडिअखौ नायनानै गाज्रि कमेन्ट होनो नाङा आरो नेगेटिभ कमेन्ट दाहर जों कालसार हिसाबै जों बयबो समानै बयबो दावगालांनांगौ बयबो सापर्ट होलायनांगौ आरो जों कालसार थाबासो जोंनि जाथि हारियाबो सिनायथि मोनो नालाय लोगोफोर बेनि थाखायनो आं इसिबां मानि गोबांथार बर' थुनलाइनि सोमोन्दै आंबो इसिबां मानि गोरों नङा लोगोफोर आं जास्ट बे फंनैसो खोथाखौनो शेयार खालामबाय बेनिफ्राय जोबनो खेबसे बयबो खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो आंनि गासैबो लोगोफोर आंनि भिडिअ नायग्रा साबस्क्राइबार लोगोफोरखौ सासे सानैबाबो लोगो मोनगोन होननानै आं मिजिं थिनाय थाबाय लोगोफोर बेनिफ्राय लोगो मोनोबा आरो आंखौ सिनायोबा राव होनो दाबावथार लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय